बे समाव जोङो गलाघाट फारसे थांनो ओंखारदों। गलाघाटआव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जखोन्दाय हाबाफारि दङ। जोङो बिजिनिनिफ्राय दा थांनो ओंखारबाय। ओमफ्राय दा बिजिनि रेलवे स्टेसनाव दङ। ओमफ्राय बे समावनो मोनसे नुथाय जोङो नुनो मोन्दों। माखासे बिमाफोरा मैगं लानानै बबेसिम थांनो नागिरदों बेखौ एसे मिथिनानै लानोसै। अबाव लांगोन? गुवाहाटियाव लांगोन। अबेनि नोंसोरो? मा गामिनि? बोरगावनि। दे थिगानो जादों। साबैसे? नोंसोर साबैसे? सानै नोंसोर सानै? सासेयालाय बैयो जोंबो बिनिखा बिजिनिनो बलांगुरिनि। माबा दङ गलाघाटआव थांगोन जोङो। दिनै गाबोनसो मोनहैगोन। गाबोन 6थासोआव मोनहैगोन आरो। बहागिजों थांसै जों। बहागिजों थांना रङियावनो थांसै। रङिया गुवाहाटिनिफ्रायसो गाखोगोन। गुवाहाटिनिफ्राय माबायाव लुदु एक्सप्रेसआव। गलाघाट नालाय। लुदु एक्सप्रेस। लुदु एक्सप्रेस होनो जों। डिमापुराव जों एम्फौ लाङो नालाय। नोंसोर डिमापुराव थांबावो? बा। दा एम्फौनि सिजोन जाबा जों एम्फौ लांसै आरो। हा? एम्फौनि सिजोन जाबा एम्फौ लांसै। दा एम्फौआ एसे खम ना सिजोना। बे नेरसिंसो नङा होमबा? बे नेरसिं। बेखौ मा खालामो ओमफ्राय? बेखौ मालाय माबा माबि जायो। बरा जायो। सिराफ्राव होयो। बरायाव एवना होयो। लांफेराखै आं मानसिफोर फाननायखौ नुनानै लांनो आरो। बेखौ दिनैसो प्रथम? लांनायाथ' जों मैगं लांनाया आं बिराद गोबाव जाबाय। बेसे गोबावसो जाखो? 18 बोसोरनि बारबाय आं। आंनि गथ' खुदिया 13 बोसोरल'मोन। 13 बोसोराव गथ'खौ गालांनानै थांदों आं। बिबुमाखाया हाबा जाजोब्बाय। ओमफ्राय गथ'आ माबायाव मेट्रिक फरिखा होसिगोन दा। फरायगासिनो आरो। बेसे गिदिर जाखो? गथ'आ दायो बेबो समानानो जाबाय। देरसिना मेट्रिक होसिगोन नामा? माखासेया हाबा जाजोब्बाय। माखासेया हाबा जाजोब्बाय? गासिबो हाबा जाबाय। बुरजाथारहाय आंनि फिसाफ्रा। बुरजाथार? लाजिनानै लाबोया इसोरनि। मानोथो लाजिनांगौ जाखो? भगबानासो हरदों दा। लाजिनांगौ गोनां गैया। दे मोजाङानो जादों। इसोरनि अननायावलाय हरनाया। 18 बोसोर जाथारबाय नोङो? 18 बोसोर जाबाय। सिगां आं बिजिनि पानबारि उलुबारि आइस साइकेल सालायनानै मैगं फानदोंमोन आं। बेनि उनाव 14 बोसोराव बेयाव थांदों। मा मैगं लादों लानाया दा? लानाया जों गासिबो गारियावसो हरो। गारियावसो हरो आङो। दा जेबो गैथ'वा बेयाव? बेखिनिल' दङ? बेखिनिल' दं आंजों। बे मुथायाव बेसेबांखिनि मोनहैगोन बेबा? ओमफ्राय बे बुस्थुखौ दा लांनानै माब्ला फैफिनगोन नोंसोरो? जों गाबोन सानसे मैगं फानगोन। गाबोन सानसे मैगं फानबाथाय मैगङा हाबाथाय रायन'जों नङाबा लामलिं आलिपुरदुवारा। बेजों नङाबा बेजों नङाबा धुबुरि। बेखौनो मोनसे आरो निबङावबो थाहैयो। निबङावसो थाहैबावो? बा। फुङावसो पेसेन्जारजों गाखोनानै ओंखारो। ओंखारनानै गावबागाव न' थांग्रोबाय ओमफ्राय माल खालामहैबावबाय आरो। ओरैनो हजों बिजनेस मावनाया साबसिन ना बाव एसे साबसिन जायो? हजों साबसिन ना बाव साबसिन फालाय? जों मावदावनायखाय बिनिखौ मोजां मोनला। हजोंनिखौनो खम समखौनो फानलाबायो नालाय। मैगङा बुरजा लांबाबो बे दामा एखेना जोंनि बेयाव। ओंखायनो बांसिन फाननो हानायखाय इयाव थाङो आरो जों। बांसिन फाननो हानाय जायो आरो ने? दामाबो एसे हय साबसिन मोनगोनदां बाराबा नामा? एखे? दामा एखे। जोंनियाव 50 खाना मटरफ्रा। आलुफ्रा 20 बिदिनोसै आरो। एखेयानो आरो ओमफ्राय बांसिन फाननो हागोन आरो। नों जोंनियावथ' 60 केजि 65 केजि आलुखौ नों सानसे फाननो हायाना। नों बेयाव फाननो हागोन। बेयाव फाननो हायो। थाङो आरो जों। जोंहा माने सिट दंखायो नालाय। जायगा दंखायो नालाय। मालिगावआव फानफैयो आरो। मालिगावआव बे रेल डिपार्टमेन्टनि रेलिअ'फोरनि बाजार खुलिनाय गैया होमबा? बेयाव फानफैयो। बेयावबा मा दं बेबा आयं? आलु दां ने इसोरो? लेबु।
नै ओमफ्राय नैबे मा होनोमोनलाय थास' बिथुरि दङ ओमफ्राय नैबे बेबो थास' बिथुरि ओमफ्राय नैबे तेजपात बेयाबा मा बिबा गारि लेट नै 541 जाबाय 17ता 41 जालायबाय नै दासिमबो गारियानो फैया माबानि 5टा टेस्टनि गारियानो नै 41 जागुलायबाय बोरै जानांगौ जाखो बिदि आखलबा मानसियानो मानसि बयबो मानसि गासिबो मानसि